आसाम सरकारनि अननायाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जों दिनै रायजो बन्द एबा रायजोआरि बन्द मोनबाय। गड़ेश्वराव सानथामनि हाबाफारि लानानै 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो 19थि गड़ेश्वर बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाया दिनै गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। खुंगा 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो खुंगा 19थि गड़ेश्वर बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमाखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय जादोंमोन। थांनाय 23निफ्राय जागायनानै दिनै 25आव गाजा गोमजायै खुंफुंनानै थांबाय। फुंबिलिनि 8 रिंगायाव दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जागायजेनो। बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो गड़ेश्वर बिया बाथौ गौथुमनि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो गामिनि आरज हानजाखौ लानानै मोनसे जथुम्मा आरज गाबनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा। बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो 11:30 रिंगायाव तामुलपुर जिल्लानि बोसोरारि हासिब 6थि बिसान खुंगा लाइसिखौ बेखेवनाय जायो। बेखेवगिरि महरै बाहागो लायो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी बिथाङा बेखेवनानै होयो। बेजों लोगोसे खुंगा 13थि सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुम आरो खुंगा 19थि गड़ेश्वर बिया बाथौ गौथुमनि बोसोरसालिया जथुमानि बाथौ आलारि मुंनि बिसम्बिखौ बेखेवनानै होयो डक्टर बाबु बर' बिथाङा। बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो गेवलां मेलखौ खुंनाय जायो। गेवलां मेलाव बेखेवनानै होयो दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खगेन रामसियारि बिथाङा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि इक'नमिक्सनि बिबुंगोरा कमल बड'सा बिथाङा। थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारि आरो बुंथिगिरि महरै बाहागो लायो सनितपुर जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि मुस्लिमा सांग्रिला बर'जों लोगोसे गड़ेश्वर ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। सिङाव थानाय गड़ेश्वर जिल्ला एबा तामुलपुर जिल्लानि बे दिनै गेवलां मेलाव दुलाराय बाथौ सिबियारिया बाहागो लाफैनाय बेयाव नुजाफैनायखौ नुनानै जों थारैनो गोजोनदों। बे धोरोमनि फोसावनाय फोसाबनाय आरो जायगा जायगा दावबायनाय खामानिया सोलिगासिनो दङ। आसाम सरकारनि अननायाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव जों दिनै रायजो बन्द एबा रायजोआरि बन्द मोनबाय। नैथि गोथार मंगलबार माग दाननि नैथि मंगलबारा बाथौ धोरोमारि गौथुमनि मोनसे गोथार सान आरो बे गोथार साननि असिला लानानै आसाम सरकारनि अननायाव जोङो स्टेट लेभेल एबा रायजिक बन्द मोनबाय। इयुनाव भारत सरकारनि खाथियाव जोङो बे धोरोमनि मुङै गेजेटेड हलिडे एबा नेशनेल हलिडे नंथ्राब्लाबो सिगां रेस्ट्रिक्टेड हलिडे मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो बिनि थाखाय जोङो जिल्ला जिल्ला सेन्सास रिपर्टफोरखौ बुथुमगासिनो दङ आरो बे बुथुमनाया जोबोब्लानो जोङो भारत सरकारनि खाथियाव हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार राष्ट्रपति बा डिरेक्टर जेनेरेल सेन्सास बिथांमोननि खाथियाव जोङो दावबायहैगोन। बिथांमोनखौ जोङो खावलायगोन जे जोंबो बाथौआरि हिसाबै गेजेटेड हलिडे नेशनेल हलिडे नंथ्राब्लाबो रेस्ट्रिक्टेड हलिडे जों मोननो लुबैयो आरो बे थांखि लानानै सोनाब बेंगल नागालेण्ड अरुणाचल बेबायदिनो ओजोंहाय बांलादेश नेपाल बेफोरबायदि जायगायाव थांनानैब्लाबो जोङो बाथौ सिबियारिफोरखौ खौसे खालामनो नाजागासिनो दं आरो बे नाजानाया थाबाय थागोन। गोजोन्थों। जा तामुलपुर आरो गड़ेश्वर बियाबनि जा बाथौ गौथुमनि गेवलां मेल बेवहाय आं बाहागो गेवलां मेलाव रायजो राजाजों सावरायनायनि खाबु होदों बाथौनि सायाव बेखौ आं गावनो गाव गोजोननाय मोनदों। बिथांमोनखौ साबायखर होयो। आथिखालाव मालाबा जों नुनो मोनो धोरोमखौ लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बेले बेजे जानायखौ नुनो मोनो। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? धोरोमखौ लानानै बर'आ दा गुलाय गुजाय जानांगौनि गोनो गोथो जानांगौनि सम नंसिना। मानो होनबा रोजा बोसोरनिफ्रायनो बे धोरोमा फैबाय। दासो गुलाय गुजाय जादोंब्ला सोरबा सानदोंब्ला बे सानग्रा बिथांमोना जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों बाथौ सिबियारि आसारि जा बिथांमोन दं सावरायलायनानैनो बेखौ सुस्रांनो हायो।
न'आव हारसिंनो गोनो गोथो साननानै बे सुस्रांजानाय जिनिस नङा। दायो जों माखासे समाव नुनो मोनो जिहेतु बाथौ आरो ख्रिस्टाननि गेजेराव गोबां दावराव दावसि जानायखौ बांसिन नुनो मोनबाय थायो बे बिथिङाव मा बुङो? गुबुननि धोरोमजों गावनि धोरोमखौ माब्लाबाबो रुजुनाङा। गावनि धोरोमा गाव जोनोमनिफ्राय मोननाय धोरोम। गुबुना बबे एंगेलजों धोरोम सिबिदों बेखौ जोंनि धोरोमखौ मानो कम्पेयार खालामनांगौ जाखो? दा जोंहा जोंनिखौ फोसावनांगौ। गुबुननि बेहाय फोसावफैनायखौ जों नोजोर होनांगौनि खोथा नङा। जोंहा बेसेबां फोसावनो हादों, जोंनि धोरोमखौ सुबुंनो जों बेसेबां बुजिहोनो हादों, जोंनि धोरोमाव बेसेबां माने सैथोथि आरो बेवहाय मोन्दांथि दङ, बेखौसो फोसावनायनि साखाफारा जानांगौ। गुबुना जोंनियाव बारसोमफैबाय, जोंनिखौ सेबाय, बे मेन्टेलिटिजों जों नेगेटिभ मेन्टेलिटिजों माब्लाबाबो साननाङा। मानो होनना बुङोबा इन्डियाया डेम'क्रेटिक सेकुलारिज्म कान्ट्रि, धोरोम फोसावनो बयहाबो मोन्थाय दं। खिन्थु जोंहाबो जोंनि मोन्थाय दं जेब्ला जोंबो फोसावलांनांगौ बेल'सो। नैबे समाव गासै बर' रायजो राजाखौ मा खालामनाय लुबैयो? आं बे समाव गासैबो बर'खौनो खावलायनो लुबैयो, गुबुन गुबुन धोरोमाव थाया मानो बाथौ धोरोमानो बर'नि गुदि धोरोम, बेखौ बयबो गनायनानै लायो। दिनै ख्रिस्टान लानाय बर'फ्राबो बाथौखौनो गुदि धोरोम साननानै लायो। दिनै सतसंगियाव हाबनाय बर'फोराबो बाथौखौनो बर'नि गुदि धोरोम होनो। आरो दिनै गुबुन गुबुन धोरोमाव थांदोंब्लाबो बाथौखौनो गुदि धोरोम होननानै बुङो। खालि बाथौआव बिथांमोना संस्कार लुबैदों, फोसाबनाय लुबैदों, माखासे बिथिंखौ बिथांमोना बाथौनिखौ फोसाबजानो लुबैदों। जोंनि बाथौ सिबियारि, बाथौ गौथुमनि मानसिफ्राबो बेखौ नायनांगोन, जों माखौ सिबिनो फोसाबना लानो हायो, बबे आयदाया जोंना समजों गोरोबबावनांगौ दं, बेखौ समानो थिनगोन। जिहेतु दायो जोङो नुनो मोनदों बाथौ धोरोमा जिहेतु बाथौ माबाया मोननै हानजा जानानै दङ, बे बिथिङाव मा बुङो? बाथौ हिसाबै धोरोमा मोनसेयानो। बेवहाय सिबिग्राया एसे जायगा लाना जायगा, ओनसोल लाना ओनसोल, सोरबा गोदो बोलि प्रथाजों सिबियो, दाबो बे प्रथाया दङ। दा बेखौ गारनानै सोरबा बिबारजों सिबिबाय। दा थेवब्लाबो सिबिदोंब्लाबो बाथौनि बे सिजौ, बाथौखौनो सिबिदों जेब्ला, नोंनि नेमखान्थियाल'सो एसे गुस्लायबोदों समजों लानानै, बेवहाय जेबो गोनो गोथो साननांगौ गैया। बे समानो जोंखौ थिनगोन, बाथौआ मोनसेयानो, सिबिग्राया गावखौ बुंना लानायासो मोननै मोनथाम बायदि साननानै लादों आरो। 13 সংখ্যক পূব তামোলপুৰ জিলা আৰু 17 সংখ্যক গড়েশ্বৰ আঞ্চলিক যি বাথৌ মহাসভাৰ 3 দিনীয়া কাৰ্যসূচী আছে। আজি অন্তিম কাৰ্যসূচী মুকলি সভা। এই মুকলি সভাত আজি মুখ্য অতিথি হিচাপে উপস্থিত থাকে আমাৰ কোকৰাঝাৰ গভ কলেজৰ এছ'চিয়েট প্ৰফেচৰ আমাৰ কমল বড়াচা ছাৰ। তেখেতে বহুমূল্য ভাষণ প্ৰদান কৰে আমাৰ ৰাইজৰ ওচৰত। ধৰ্মৰ প্ৰতি আমি কেনেকৈ সজাগ হ'ব লাগে, ধৰ্মক আমি কেনেকৈ আমাৰ সমাজত প্ৰচাৰ কৰি আমাৰ সমাজখন কেনেদৰে আমি পৰিচালিত কৰিব লাগে, ইয়াৰ বিষয়ে তেখেতে স্পষ্টভাৱে আমাৰ ৰাইজৰ আগত দাঙি ধৰে। তো ইয়াৰ পিছত আমাৰ উপস্থিত থাকে আমাৰ বাথৌ মহাসভাৰ কেন্দ্ৰ কমিটিৰ উপদেষ্টা ডক্টৰ মংগল সিং হাজোৱাৰী, তেখেতে উপস্থিত আছে। তো আজি এই অন্তিমটো কাৰ্যসূচী আমি সফলভাৱে আজি আয়োজিত কৰিলোঁ। আৰু 3 দিনীয়া যে কাৰ্যসূচী 23, 24, 25 এই 3 দিনীয়া কাৰ্যসূচীও আমি সফলভাৱে আমি আয়োজিত কৰিলোঁ। যথেষ্ট ৰাইজৰ সহায় সহযোগিতা লৈ, যথেষ্ট দান বৰঙণি দি পেলাই আমাৰ এই কাৰ্যসূচীখন সফলৰূপে ৰূপায়ণ কৰাৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট আমাৰ আহ্বায়ক কমিটিক ৰাইজে সহায় সহযোগিতা আগবঢ়াইছে।